खुलुमबाय बड'लेण्ड साबटिथ' बयखौबो बरायबाय नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFBनि वार्निं गोदान बोसोर बरायनाय रंजानायनि मुङाव लाइमोनफोरखौ जौ लोंनाय बाइक सालायनाय हेलमेट लायै आरो आयेन बारसिननाय खामानिफोरनिफ्राय गोजानाव थानो थाखाय इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFBनिफ्राय वार्निं होनाय जादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भैरबकुन्द आरो खासिबारि सकायाव रोखायै वार्निं बेनार आलायनानै होदों। बे वार्निं बेनारनि गेजेरजों 21 बोसोरनि उन्दै लाइमोनफोरा फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय गोजानाव था, फेग्रा मुवा लोंना जानानै मटर गारि सालायनायखौ बन्द खालाम, मटर गारिफोरखौ स्पिडआव सालायनायनिफ्राय गोजानाव था, लाइसेन्स गैयालासे मटर गारि सालायनो नाङा, हेलमेट गानालासिनो आरो सानैनि बारा गंसे बाइकआव गाखोनो मोना होनना। अरां माहारियारि पार्कआव मासे गान्दानि गोथै देहा मोननाय जादों। दिनै रौमारि केबनि हाग्रा मावथिफोरा अरां माहारियारि पार्कआव मासे गान्दानि गोथै देहा मोननाय जादों। मोसानि गाग्लोबनायाव गान्दानि जिउ खहा जादों होनना सन्देह खालामनाय जादों। दिनै फुंनि समाव रौमारि केबनि साखाथियाव पेट्रलिं खालामबाय थानाय समावनो हाग्रा मावथिफोरा गान्दानि गोथै देहाखौ बोखांनो मोननाय जायो। गोथै देहाखौ मोननायनि उनाव पस्टमर्टमनि थाखाय लांनाय जायो। आसामनि शिबसागर जिल्लायाव पुलिसआ सासे लाइमोनखौ गुलि गावदों आलफानि सन्देहआव। आसाम पुलिसनि फिन गुलि गावनाय जाथाय। आलफा उदखारि हानजाजों सोमोन्दो थानायनि सन्देहआव शिबसागर जिल्लानि गेलेखियाव सासे लाइमोनखौ पुलिसआ गुलि गावो। पुलिसनि गुलियाव गोब्राब जखम जायो लाइमोना। गोब्राब जखम जानाय लाइमोनखौ पल्लभ ज्योति गगৈ होननानै सिनायथिनाय जादों। पुलिसनि गुलियाव जखम जानाय लाइमोन पल्लभ ज्योति गगैखौ फाहामथायनि थाखाय आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसननाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे लाइमोननि आथिङाव पुलिसनि गुलिया नाङो। अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारिनिसिम मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि गोख्रों सोंथि खौरांगिरि मेलनि गेजेरजों बाथ्रा दान्थेलायनाय एबा अपेन डिबेट खालामनायनि सिगां बेनि फिननायखौ होग्रोनांगौ। अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारिया मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारिया लिरनायनि गेजेरजों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों चेलेन्ज खालामनायखौ आजावनानै लाइजाम लिरहरनाय जादोंमोन। नाथाय दिनै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों फिन सोंथि खालामदों। बिटिआर गोरोबथाखौ अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारिया गनायगोना गनाया क्लियार खालामनांगौ। सुप्रिम कर्टआव होनाय PIL पेटिशनखौ एसेबां जुदि दैदेनगिरिब्ला उइथड्र खालामनानै दिन्थिनांगौ। बनसुखौ अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारिया मानि थाखाय दानाय जादों बेनि फिननायखौ होनांगौ। अपेन डिबेट खालामनायनि सिगां अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारिया बे मोनथाम सोंथिनि फिननायखौ होनो हागोन ना हाया सोंथि खालामदों दिपेन बर' बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।